खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरग्रोनाय थाबाय। दिनैनि गिबि खौराङानो जाहैबाय आसाम स्टेट स्कुल एडुकेशन बर्डजों खुंजानाय एचएस फाइनाल एग्जामनि फिथाइखौ दिनै फुंनि 10:30 रिंगायाव होगोन। बेनिखायनो गासैबो फाइनाल एग्जाम होगिरि फरायसाफोरनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखरखौ जासिहरबाय। गुवाहाटीआव हर गेजेरनि समाव जानाय जाब्रबथायाव 3 लाइमोनफोरनि जिउ खहा जायो। गुवाहाटीनि मजगुरियाव जानाय दुखुनांथाव लामा जाब्रबथायाव जिउ खहा जायो। गोख्रैयै खारबोनाय गंसे मारुति स्विफ्ट गारिआ लामायाव लाखिना दोननाय गंसे ट्राकजों सौग्रावो होनना मिथिनो मोननाय जादों। मणिपुरआव आयेन बेरेखायै 474 हेर'इन साबोननि बाक्सु हमनो हानायजों लोगोसे 3 फालांगिरिफोरखौ हमनो हायो। आसामनि नसुंसे रायजो एबा मिजोरामाव मोनसे गिख्रंथाव लामा जाब्रबथाय जादों। मिजोरामनिफ्राय सिलचर फारसे थांनाय मुवा बेसादफोरजों बुंफबनाय गंसे ट्राकआ गावनि गोख्रैथिखौ सामलायनो हायैयाव गोबां गोथौ फुट गाहायाव गोग्लैलांदों। बे जाब्रबथाया मिजोरामनि सैहतुल जिल्लानि केइफांआव जायो आरो ट्राक सालायगिरि अकमल हुसेन आरो बेनिनो लोगो ड्राइभार राहुल आलम बिथांमोना सानैबो जिउ खहा जायो। चिरांआव पुलिसनि अपारेसनआव 2 जुवा गेलेगिरिफोरखौ हमनो हादों। चिरां जिल्लानि काजलगावनिफ्राय पुलिसआ आइपिएल मेचजों लोब्बा थानाय जुवा गेलेनायजों लोब्बा थानाय 2 सुबुंखौ हमनो हादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला गुवाहाटीआव सासे गोदानै हाबा जानाय आइजोआ सन्देह गोनां थासारियाव थैदोंमोन, जायनि जाहोनाव बिस होनायनि सन्देहआव बिनि फिसायखौ जोबथेसालियाव दोननो गोनां जायो। गुवाहाटी मथकरियाव ओनसोलाव गोख्रै खारनाय गारिआ गंसे लाखिनानै दोननाय ट्राकजों सौग्रावनानै 3 लाइमोन आइजोफोर फुजा साहा, आकाशिया सैकिया आरो आर्मिना आहमेद बिथांमोना दुखुनांथावै जिउ गोमायो। खौरांनिफ्राय मिथिनाय बायदिब्ला लोब्बा थानाय गारि सालायगिरिया दासिमाव खारखोमानानै दं होनना मिथिनो मोनदों। बे जाब्रबथायाव जिउ गोमानाय आर्मिना आहमेदआ फैबाय थानाय 15 मे 2026 खालारखालि जुलि जानो गोनांमोन। बिथां आर्मिनानि गोथै देहानि जोबथा बिदाइखौ बङाइगावनि नवापारायाव खालामनाय जायो। आर्मिनाया आसाम टाउन मुलुगसोलोंसालिनि सिभिल इन्जिनियारिं बि.टेक.नि फरायसामोन। जरहाटनि टिउक ओनसोलनि जायगानि सुबुंफोरा ब्रह्मपुत्रनि बाला रुगुंआव 10,000 बिफां गायनानै मोनसे गोदान हाग्रा बानायदों, जायनि मुङा जुबिन सेवुस सापरि। खौरांनिफ्राय मिथिनाय बायदिब्ला बांलादेशआव हिन्दु फुजारिनि गोथै सह'खौ बिफांआव आलायनानै दोननाय थासारियाव मोननाय जादों।